नोंथाङाबो गावनि मोदोम एबा देहायाव टेटु लानायनि सिमां दं नामा? नोंथाङाबो माब्लाबा टेटु लाखांबायना? जों मिथिगौदि गोबां सुबुंफोरा गावनि महरखौ समायना आरो सेक्सि नुहोनो थाखाय मोदोमाव टेटु आखिना लायो। नाथाय नोंथांमोनहा बेनि उनाव मा गोहोम गोग्लैनो हागौ आरो देहायाव मा थासारि सोमजिनो हागौ बेनि सायाव मोजाङै नोजोर होदोंना? टेटु लानाया थिगानो दं, मानोना खायसे सुबुंफोरा गावनि बडि एबा सोलेरजों समायना नुनायनि थाखाय आखिना लायो। नाथाय नोंथाङा टेटु आखिनायनि सिगां आखिग्रा पार्लारफोरनि टेटु मेसिनफोरखौ मोजाङै नायबिजिरनाया नोंथांनि रैखाथिनि थाखाय जोबोद गोनां। टेटु आखिखांनायनि उनाव मोननो हादों HIV पजिटिभ। नंगौ, आइजोआ गावनि देहा सोलेरखौ समायना आरो सेक्सि खालामनो थाखाय जोबोद मिजिं दंमोन। बिथांजोआ गावनि समायना महरजों लोगोसे देहायाव समायसिननायनि थाखाय टेटु आखिजानो थांदोंमोन पार्लाराव। नाथाय लानानै फैबाय गिख्रंथाव बेराम। जाय बेरामखौ खोनायोब्लानो जोङो गिखांनाय मोनो आरो जोंनि थैजासिमनि जिउआ बरबाद जायो होनना जों मिथियो। जाय बेरामनि थाखाय बुहुमाव दासिमबो फाहामथायनि राहा ओंखाराखै। नाथाय टेटु आखिजाखांनायनि उनाव बिथांजोनि देहायाव मोननो हादों HIV पजिटिभ। जों मिथिगौ जाय बेरामा आथोनारि गेलेनाय बायदिनिफ्राय गुबुन सासेनि देहायाव बारस्लायो होनना। नाथाय नोंथांमोना आथिखालाव टेटु आखिनाय बेलायावबो सांग्राङै थानाया जोबोद गोनांथार। मानोना पार्लारनि टेटु गानफोरनिफ्रायबो नोंथांनि देहायाव बारस्लायनो एबा साग्लोबनो हागौ HIV पजिटिभ। बे जाथायानो जादों कानपुर सहराव। कानपुरनि सासे आइजोआ दिल्लीनि मोनसे पार्लाराव आखिजानो थांदोंमोन टेटु। नाथाय माखासे समनि उनाव बिथांनि देहायाव जेंना मोननायनि जाउनाव GSVM मेडिकेल कलेजाव थांदोंमोन थैनि आनजाद खालामजानो। अब्ला आनजाद नायनायाव मिथिनो मोनोदि बिथांनि देहायाव HIV पजिटिभ दं। देहा फाहामगिरिफोरनि बायदिब्ला बे सन्देरनाया मोनसे बिजिनि थाखाय जादों होनना फोरमायदों फाहामगिरिफोरा। जाय आइजोआ टेटु लानाय समाव बेबायदि सन्देर जानो गोनां जादोंमोन एबा मोजाङै स्टारलाइज खालामाखैमोन। आरो बे समाव सैनांनाय आइजोआ सरकारि देहा फाहामसालियाव एन्टिरेट्रोभाइरेल थेरापि जागायदों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे देहा फाहामगिरिफ्रा टेटु लानो मोजां मोनग्रा सुबुंफोरखौ साखोन सिखोन आरो रैखाथिनि सायाव जर'खायै सांग्रांथि थानो खावलायदों।